दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। हाय फ्रेन्ड्स, दिनैनि भिडिअआ जोबोद सोमोगोनां। बे भिडिअनि गेजेरजों आं खोन्थागोन गावनि मबाइल स्क्रिनाव खनसेनो गोबां खामानि मावनो हायो। नोंथाङा सानब्लाबो सानस्लाबनो हानाय नङा आरो बेबायदि खालामनोबो रोङाखैबो जानो हागौ। बे जोबोद इमाजिन। नों आरोबाव मबाइल बाहायनायाव साबसिन मोनगोन। गावनि डिसप्लेआव खनसेनो मा खालामनो गोसो बेखौ आं खोन्थागोन। मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लाइक खालाम। होनबा भिडिअखौ जागायनोसै। बेयो मबाइलनि डिसप्ले। नों दा बेयाव मोनसे आइकन नुनो मोनदों। अब्ला आं बेयाव थुनानै होब्ला बेयाव गुबुन मोनसे उइन्ड' अपेन जागोन। गिबियाव नों गावनि मबाइलाव मिउजिक खोनासंनोब्ला बेयाव क्लिक खालामदो। मोनसे उइन्ड' नुजागोन। दा बेयाव मिउजिक खोनासंनो हागोन। दानिया बेखौ मोनसे साइडआव लाखिनोसै। बिनि उनाव आरो गुबुन मोनसे खामानि मावगोन। अब्ला आं गेलारिखौ अपेन खालामगोन। गेलारिखौबो मोनसे साइडआव लाखिनो हागोन। बिनि उनाव नों गुगोलाव माबा मोनसे सार्च खालामनो नागिरदोंब्ला एबा नायनो नागिरदोंब्ला बेयाव थुनानै होदो। दानिया बेयाव गुगोल अपेन जागोन। अब्ला बेखौ नोंनि गोसो बायदि इन्टारनेट नायनो हागोन। अब्ला आं बेखौबो साइडआव लाखिगोन। गावनि गोसो बायदि जेरै थेरै खालामनो हायो। बिनि उनाव नों रेकर्ड खालामनोब्ला बेखौ अपेन खालामनानै रेकर्ड खालामनो हागोन। बिनि सायावनो आरो नोङो फट' खेबनोब्ला एबा भिडिअ खालामनोब्ला बेयावबो नों केमेरा बाहायबावनो हागोन। बेयाव केमेरा मोनगोन। अब्ला आं बेयाव थुनानै होनोसै। नों केमेराखौबो सोमावनो हागोन आरो रेकर्डबो खालामनो हागोन। होमब्ला मोनसे समावनो एसेबां खामानि मबाइलनि स्क्रिनाव मावनो हायो। अब्ला बेयो जोबोद सोमोनांथावना लोगोफोर। खनसेयावनो मिउजिकबो खोनासंनो हागोन आरो नों गुगोलावबो सार्च खालामनो हायो, रेकर्डबो खालामनो हायो आरो केमेराबो खेबनो हागोन आरो गोबां खामानि मावनो हायो। अब्ला लोगोफोर बेखौ माबोरै खालामनो? बिनि थाखाय मोनसे एप्लिकेसन डाउनल'ड खालामनांगोन। एप्लिकेसन डाउनल'ड खालामनायनि थाखाय प्ले स्ट'राव लांदो। दानिया लोगोफोर बेनि एप्लिकेसना नों दा नुबाय। बेनि नामा माल्टि उइन्ड' स्प्लिट स्क्रिन। बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। नों बेखौ डाइरेक्ट डाउनल'ड खालामनो हागोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव अपेन खालामदो। अपेन खालामब्ला मबाइलनि स्क्रिनाव मोनसे आइकन फैगोन। बेजोंनो गासैबो खामानि जागोन। नों बेखौ अन खालामल'। जेरै अफ खालामगोन बे आइकना गोमागोन आरो जेरै अन खालामगोन बे आइकना फैफिनगोन। होनबा लोगोफोर बे आइकनाव थुनानै होब्लानो गासैबो फैगोन आरो बेयाव जा नुदों नों खेबसेयैनो गावनि मबाइल स्क्रिनाव खामानि मावनो हागोन। बे भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै थारैनो खोन्था आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम।